गिबियावनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर सारखौ धन्यबाद होयो मानोना आंनि थाखाय बे टिकेटखौ चयस खालामनानै मैया डिक्लेयार होनो थाखाय आरो जोंनि बे ओनसोलनि 13 नम्बर चिरांनि गासै रायजो राजानिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनाय थाबाय आसा खालामदों आरो बांसिन नैबे नेक्स्ट टाइमाव जे टिकेट मोनदों बेयो आंनि थाखाय मोनसे थुलुंगानाय फैदों आरो जेनोखि जोंनि समस्थियाव बाखि थानाय खामानि बेखौहाय जोङो मावनो मोनगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिदों निस्सय जोङो देरहागोननि जेनोखि अंक बेखौहाय दिनैहाय क्लियारखौ नुदों बिपिएफनि थासारिया नोंथांनि समस्थियाव बेखौ आं मोनसे एग्जाम्पल हिसाबजों आं बुंबाय थादों बिपिएफआ आंनि बे समस्थियाव कन्सिस्टेन्ट जानाय नङा आरो जिखुनु दलानो बेहाय कन्टेस्टेन्टखौ आं नुवाखै जोंनि रायजो राजायानो जयै दङ आरो जेनोखि ग्राउन्ड रियेलिटि बेयो खुब मोजां आरो रायजो राजाया जेरावहाय उन्नति लुबैदों हान्थि लुबैदों बेनि बिसयखौ जोङो साननानै नायोब्ला रायजो राजाया गासैबो मददआ जोंनि इउपिपिएलआवनो दङ थ' बिपिएफनि हालोदखौ आं बुंबाय थादों जे मोनसे टिम फुटबल गेलेनोब्ला मोनसे स्पिरिट नांगौ आं बल गेलेग्राखाय एग्जाम्पलखौ बलखौ होनो मोजां मोनो आरो बे सैथोथा जे मोनसे गल सोनोबा देरहानोब्ला मोनसे टिमा स्पिरिट थानांगौ जे बेहाय 11 जन प्लेयार थायो जोङो नुदों बिपिएफनि आमोलाव गोबां लिडार आवगायाव दंमोन आरो मोजां लिडार दंमोन बे लिडारफ्रा दिनै बे टिमनिफ्राय ओंखारनानै बायरायावहाय दिनैहाय जों गेलेनायखौ नुदों दा बेबायदि जुदि टिम स्पिरिटआ गैयाब्ला स्ट्राइकार डिफेन्स आरो गासैबो गलकिपारफ्रा दुरबल जाजोबोब्ला गोदानै फैयोब्ला बा एथ'ग्राब माने स्पिरिटआ थायाब्ला निस्सय बे टिमा जेनखायो आं जेनगोनखौ नुदों आरो बेवहाय खुनु बिपिएफनि बारहावाया नेक्स्टआव थानाय नङा जोङो बेखौ नुदों 18टा समस्थियाव फोसावनाय जाबाय माखासेखौ माब्ला फोसावगोन बेखौ हाइ अथ'रिटिया बेखौहाय डिसिसन लागोन आरो जोंबो नेनानै दं जेब्ला फोसावगोन बेखौ जों बरायगोन आरो बे डेट एन्ड टाइमखौ जों बेखौ बुंनो हानाय नङा निस्सय सिदान्त गोजौ लेभेलनिफ्राय बेखौहाय डिक्लारेसन होगोन आरो बेखौ जों नेनानै थागोन बिजेपिआबो बेवहाय नोंथांनि बियाबाव बिजाथि बेखौथ' दा जों क्लियार गैया दा खोनादों केन्डिडेट होगोन बेहाय बा कन्टेस्ट खालामगोन खिन्थु ग्राउन्ड रियेलिटिया दिनै बिजेपि बा जोंनि बे 13 नम्बर चिरांनि स्पेसियेलि मानसिफोर दा गासै जोंनि बे इउपिपिएलआव गोथै जनगोष्ठिफ्रानो बेहाय दङ गासै धर्मनि मानसिफ्रानो जेरावहाय इउपिपिएल दिनै आंखौनो सापर्ट खालामनानै दं बे हिसाबै जोङो नुदों जे बेवहाय बबेबा कमिउनिटिनि बा बबेबा माबाया बे बिजेपिखौ सापर्ट खालामनानै बेवहाय देरहागोन होननानैहाय बिथांमोना मिजिंथियाखै आरो मिथिगौ गासैबो जे बे ओनसोलावहाय जोंनि जेनोखि रिजनेल पार्टि आरो रिजनेल इस्यु बेखौहाय जोङो दा माने बुंथिनो हाग्रा जाहैबाय रिजनेल आरो रिजनेलासो बेखौ उन्नति खालामगोन बेहाय माबा मोनसे नेसनेल बा माबा मोनसे पार्टिफोरा बे जोंनि जेनोखि नेसनेल इस्युखौ बा जोंनि बे रिजनेल इस्युखौ निस्सय मावफुंनो हाया होननानैहाय गासैबो रायजो राजाया फोथायनाय दं मानोना जों एक्सपिरियेन्स हिसाबै दिनैहाय 20 बोसोर जाबाय बे 13 नम्बर चिराङाव गुबुन नेसनेल पार्टिफ्रा जुजिबोबाय थादों खिन्थु बेहाय 7000नि बारा मोना आरो बे नेट आरो बेनो मोनसे पकेट बेखिनिल' दा बेखौ लानानैनो रायजो राजाया मोनसे कनफिडेन्स दङ जे जों इउपिपिएलआ बेहाय फैगोन आरो आं देरहागोन आरो रायजो राजाया निस्सय माबा मोनसे बिनि मुलाम्फाखौ मोनगोन गोजोन्थों